हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा लोगोफोर दायो माने सानसे मानि सान्दुं दुंलाय अखा हालाय जाबाय थादोंमोन नालाय दा बावैसो अखाया नागारदों ओरैबायदि अखा हादोंमोन ना दा अखा हाबाय थानायखायनो न'आव ओंखारनो हायासै नालाय जेरावबो न'निफ्राय बेवहाय माने दसे गोलांनानै सिखारनांबाय उफायथ' गैला नालाय दा गोलांनानै सिखारनायखायनो आमाव बुगब नुथारदों दा जेखियानो जाया मानो माने जोङो दसे उसुं गिदिं एसे माबा मैगं मैला नायदिंदोंमोन माबा माबि गोरलै गोरलाम बानलु फुलि माबा फुलि बेखौ गायला गायलि खालामगासिनो हिन्जावा नै आंबो दंफायो दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो नागिरबाय दा नायलांबाय थाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ आं जागायजेननोसै दा नैबावहाय हिन्जावा माने सिखा फिसा लानानै माबा बानलु फुलि बायदिसिना गायलाबायदों बिराद थाम्फै हाया आथिं जिब्राबबाय थानांगौ फारसेथिं लेवारबो फैदों गायखांबायना फांनै गायखांबायनो दा लेवार बिराद फैयो नालाय माने अखा हानायजोंनो बिराद असान्थि लेवाराबो बयजोंनि फैयोथाय खना खनला थानोनो हाया माने सिला मानि मालाबा मासे मानै फैयो हाग्रा गोजा नालाय खाथि खाला दुब्लि बारि दा बेखायनो लेवारा बिराद फैसै आरो नै रायखांनायखाय मासे नुबाय नै मासे आजां गाजां लेवारनि बेबायदिनो बिराद लेवार मानफैयो आयौ नै बिथिंबो दे मानि सिफां फुवान होखो संख्रि सारना होबासो थैख्लाजोबगोन नामा बिसोरलाय संख्रि दङ सरखारनि मोननायखौनो सारजागोनसो मिथिखा बांद्राय डिस्टार्ब जानाया माने आङो बे मानसिफ्रा हाग्रा थैनायनि मुलि होयो नालाय आङो मुलिखौ बेवहाय होनाय जाया बिथिं मैगं एसे एनै गायनायखाय दा बेखायनो माने बिसोरो बारजोबथारदों आरो माने लेवार बिदिद्राय फैयामोन आंनियाव न'आव खिन्थु बेवहाय माने माइ गायो एसे दुब्लि लांदां दं नालाय बिनि हाग्रानियानो मानखोबोयो खोमा दा जेरावबो थानो जायगा गैयिखाय बेयाव मानखोबोबाय खोमा आरो बिराद जेव गोरलैनि गोरलै गिदिरनि गिदिर खना खनला थांनोनो हाया आङो माने मैगं जाग्राखाय माने बेबायदि केमिकेल गोनां मुलि सारबाय थायोब्ला मैगंफ्रा जाया हाया थैयो होननायखाय सारनाय जाया आरो नै आथिङाव नाय थाम्फैया जेवथार लौ फालौ नै लिउ लाव जाथारबाय गिदिर दोनो ओइ मासे गिदिरबाव लोगोफोर देखायनोसै आं माबायदि अबस्था मोनामदोंब्रा बे मानसिनि नै बिथिं सबाय बिमाया थेन्था गल जाबोबायलै मैथा बांगाला ना नङाबालाय बहा जानो गाबोनफोर जाया बे खायदा जानो हागौ बोरैबाफोरनोबो मैथा बांगाला जि गोसोम मानलांबाय दं नै माबाया बेवहाय माबा मानखोबायलै थागान्दा थाथोंसै ना माबा बियो मा होनोमोनलाय बेखौ बकुल ना माबा बिफां बियो सायहा जानो होननानै आं बायबाय देरनो रोङासै दा बेवहायखायसो देरफैबाय ओमफ्राय जायगायाबो पजिसना जायामोन नालाय गायनायनि दा बेखायनो बेयाव गायनानै दोनदोंमोन आरो नै बानलु बोदोना उसुंल' गिदिंनांगौ बरिया बानलु बायनाङासै गोबावथारसै गोथांखौ गोरानाथ' ओंख्रियाव होखाबाय नालाय दे नै आखाइ मानखोबाय एइया मासे बाबायानो नै लोगोफोर लेवारा थाइबेंआ माने थाइसे दं नै खस्थ' खालामनाय बेगरनि दामानो फैफिननाय नंला नामालै देग्लाय माबानो हायासै थांनाय बोसोराव बिराद लिलि लाला फिथाइ मोन्दोंमोन खिन्थु देग्लाय गैला आरो सेस लेवारानो जमनानै थानाय गोजासो जोंनि लोगोफ्रा माने गेलेदों फ्राय गेलेगासिनो दं नै गथ'फ्रा माने अखाबो दोमैनाय नालाय अखा एसे फ्रि हादों ओमफ्राय थाम्फै फाख्रा फैदों नालाय दा ओंखायनो नै फांखा होना होबाय गरमबो बिरादनो सान्दुं गैया थेवबो बिराद गरम आरो अखा दोमैनाय गेलेगासिनो दं नै
लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालाङोबा गोजोननाय मोनगौमोन दा बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय।